हेलो लोगोफोर आंनि फ्रेडिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाफिनाय जाबाय। दिनैहाय मोनसे आर'नाइ रादाबावहाय आं मोनसे निउसखौ नुदों। बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा मा होनबावदों, अमानि गुबुन गुबुन आयदा गुबुन गुबुन हाबाफारि बेफोरबायदि होनायनि बारै अनसुंथाइ होनायनि जाया ना बा माबा मोनसे बोरमा दाउ फिसिनायनि बारै 5,000 जुदि ओरैनो गभर्नमेन्टआ लादों होनना बुंदों, थिगैनो दं। बेबो 5,000 खरि लादों होननानै बुंदों। ओमफ्राय बे 5,000नि गेजेराव बियो 20,000 थाखा होगोन। होमबा नों गासै नोङो 20,000 थाखा मोननाया 5,000 गभर्नमेन्टनो थांबाय, ओमफ्राय नों 15,000 मोनफिननाय जाबाय। थिगैनो दं, आं मोजां मोनदों बेखौ। खिन्थु मोनसे खोथायाव बुंनो गोनां जादों। बुंनो गोनाङा बेनो जे अमानि खेथ्रआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय ओरैबायदि अमानि बेराम जादों। ओमफ्राय बैसोरो दिनैहाय अमाया मोनसे न'खराव 10था खरि दङ। बे खमावनो सोरनावबा माबा दं, सोरनावबा 6था 7था दं, सोरनावबा 10था दं, आरो बिदिनो फिसाफोरबो दङ। गोबां अमा थैदों। गोबां अमा थैनायावहाय दिनै बुथारजानायाव मा खहाया सोर जादों, सोरहा लस जासिनदों? होमबा बैसोरनो दिनै अमा थैनायनि जायफ्रा बेराम जानानै अमा बेराम जानानै थैजादों, बेफोरनि एगेन्स्टआवहाय बा माबा मोनसे होनो बा माबा मोनसे अनसुंथाइ होफिननो, बेफोरनि क्षतिपुरन होफैनायनि जेबो सावरायलायाखै नामा आरो डिसिसन लायाखै नामा? मा दिनै बिसोरो अमाजोंनो दिनै बिथांमोना अमाया बेसेबां खहा जादों, क्षति जादों, बेनि क्षतिपुरनखौथ' मोनफिनथारनांगौ। दिनै नोंथांमोननि सरकारानो बुंदों, राकेश ब्रह्मआ बिथाङानो बुंदोंमोन बिटिसिआव अमानि फार्मजोंनो गोगोम जाहोगोन होननानै बुंदोंमोन। बे जाहोनायनि सिगांनो नोंथांमोना माखौ थिग खालामना लाग्रोनांगोन? नोंनि बिटिसिआवहाय अमा फार्मनिखौ खालामनाय लगे लगेनो नोंथांनि भेटेनारि डक्टरफोर बेफोरो मोजां जानांगोन। बावहाय दिनै मुलि थरसे मोजां मोननो थाङा। भेटेनारि डक्टरा दङ, खिन्थु बे हस्पिटालावहाय मोसौनि हस्पिटाल बा अमानि हस्पिटाल बावहाय मुलि थरसे मोजां गैया। होनबा नों माबायदिहाय अमानि प्रडाक्ट खालामनो नागिरदों? मा बेखौ सिन्था खालामनानै माबोरै साननानै अनलि जाय अमा फिसिगोन बिसोर दाउ फिसिगोन बिसोर अनलि बायना लाबोनांगौ मानांगौ बेफोरबायदिजोंनो हागोन नामा? दिनै अमा मासेखौ फिसिनोब्ला मासाव इन्जेक्सन गंसे होनांगौ जायो, फिसानिफ्राय होनांगौ जायो। ओमफ्राय बिनि जानाय, बिनि आदार, होनबा माबोरैहाय नोङो हागोन बायदि सानदों? नों दिनैहाय दिनै प्रमद बर' बिथांनि बुंनायावनो आं एसे बावनो नागिरदों। एनडिएफबिनि गथ'फोरखौ होनो नागिरो। बेफोर बजाखौ दिनै एनडिएफबि गथ'फोरनो होनाय लगे लगेनो बै गथ'फ्रा मा जागोन? बैफोर एनडिएफबिनि गथ'फोरनाव केस थाखा गैया। दिनै नोंथांमोना लाबोना होफैबाय, न'आव बिमा बिफानि आखायाव गथायबाय, बा सोरनिबा न'आव गासैबो न'खर गथायजोब्बाय, दायथ'आ जोब्बाय। बे नङाथ', बेजों जाया। दिनै नोंसोर बे अमानिबो खोथा होनना बुंदों। अमा फिसिनानै सोर साबैसे बेसेबां डेभेलप जादों? आंनि मेगन सिगाङावनो सासे दहाय आं रायज्लायबावदों, बिनियाव लन लानानै 17 लाख ना बेसेबांबा थाखा लन लादों। लन लानानै अमा फिसिदोंमोन बियो। खिन्थु बियो गोजौ क्लासनिनो मालिक मानसि, बियो माहाजोन मानसि। बियो बेसेबांबा लन लानानै अमा फार्म खुलिबाय। फुख्रि सेरावहाय मोसौ फार्म दङ बिनिया, मोसौ फार्मा दासिमबो दङ। ओमफ्राय अमानिबो मोनसे मोनफानो बियो न' बानायनानै होदोंमोन। लास्टआव बियो मा जाहैदों? अमाया लससो जाहैबावदों। खुनुरुखुम 3 लाख थाखा आरोबाव बेयो लस जानानैसो दंबावो। होनबा जों बेफोरबायदियानो जोंनि मेगन सिगाङावनो नुगासिनो दङ। होनबा माबोरै डेभेलप जागोन? सासे मानसियाथ' बहुद 24 घन्टा थैथाबबाय थानो हायाथ', अमाजों नांथाबबाय थानो हाया। ओंखायनो अमानि खोथाखौ बुङालाफानो सोरबाया जुदि फिसिनो गोसोब्ला बेयो फिसिगोन, खिन्थु बेखौ एफाराब इम्परटेन्ट होयिया मोजां जागोन। अमा फिसिनायनि बारै खोथाखौ बुङालाफानो मोजां जुदि मोनसे एकाडेमि बा मोजां मोनसे स्पर्ट्सनि बबेबा जों बिटिसिआव स्पर्ट्स होन, मेथाइ खननाय होन, मोसानाय होन, बायदिसिना बेफोरबायदियाव जुदि जों
मोजां डेभेलप खालामलांनि होननानै सानोब्ला बेफोरखौबो मोजां गोसो होनाया मोजां खारन अमानि बेलायावहायबा जों गोदोनिफ्रायनो गासैबो मिथिगौ जे फिसिनानै मा जादों मा जायाखै सोरबा सासेया जानो हागौ गासैबो जाजोबगोन बेबो नङा दिनै नोंसोरो बुंबाय थादों NDFBनि केडारफोरखौ माने लासिं सिं जायो असनमान खालामनाय जायो नोङो इनडाइरेक्टलि NDFBनि एक्स NDFBनि गथ'फोरखौ असनमान खालामबाय थादों नों मोजां बिजिरनानै नाय नों जोंनिख्रुइ गियानि गुनिसिन साबसिन हामसिन गोरोंसिन लेखाबो गोरों दिनै नोङो जोंनि BTCनि CM नोंथांखौ आं बांद्राय दिनै गोरा बुंनो सानाखै जोंनिख्रुइबो गोबां गोरों नोङो गोबां रोखोमाव नों आन्दलन खालामबोनाय नों मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय बेफोरबायदि थ' जिखियानो जादोला अमानि बारैबा नोंथाङा बांद्राय बुङियानो मोजां जागोन खारन नोंथाङाबो मोनसे स्टेज नोंथांनावबो मोनसे लेभेल दं बे लेभेलनिखौ खोथा दङ बेफोरबायदि ओंखायनो बे अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बावहायनो जुदि थैथाबबाय थानांगौबा बैनि खोथाखौनो जुदि मोनसे मिडिया ओंखारब्लानो मिडिया मोनबानो दाउनि अमानि जों बेफोरबायदि होगोन बिदिजों जायाथ' रायजोखौ बिदिजों दैदेना हारिखौ बिदिजों दैदेननो हाया जों मा अबस्थायाव दङ बर' जाथिया बर' हारिया बेनि फारसे मोजां सान पलिटिक्सआव हाबनाय लगे लगे नंगौ गोबां खोथाखौनो नोंसोरो नंखायबो बुंनो गोनां जायो जों बेखौबो मिथिगौ बर' रायजो राजाया बेखौबो मिथिगौ गोबां खेथ्रआवनो नोंथाङा गोबां थगायनो गोनां जायो पलिटिक्सआव हाबनाय लगे लगेनो এই বুলি जे गासैबो खोथायावनो गासैखौबो जे थगायगोन बेदि जानो नाङा जिखियानो जादोला दिनै थासारिनि बारै फंनैसो खोथा बुंनि दिनै थासारियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव थासारिया मा जादों मानो बिदि जाबाय थादों बिदि थासारिनि बेलायावबाथ' मोजांखौनो गैया होननानै बुंजागोन गोजोन गोरोबथानि बारैनो खोथायानो फैयो थाङै थुङै बे गोजोन गोरोबथायावनो ओंखारहैयो खोथाया ओरै सान ओरै फै दिनै मानोथो सेरफांगुरि बायदियाव KLOआनो मोनखाथारबाय प्रुफ जाथारबायबा हमनानै एरेस्ट खालामदों मानो बै समाव जोंनि NDFBआ जेब्ला एकर्ड जायाखैमोन बे समाव मा खालामदोंमोन NDFBआ बेफोरबायदि नंखाय दायावनो गावथारजादों गोबाङानो बेफोर हिसाब गैया दा खिन्थु नै KLOनि बेलायावहाय हमजाबाय दिनै बेफोरखौ जेलाव हरबाय नंगौ बिसोरनि बेलायाव आयना दङ जों बर'नि बेलायावबा NDFBनि बेलायावबा आयना गैयामोन बै समाव मोनबानो गावोमोन मोनबानो इनकाउन्टार NDFB मोनबानो SNDFB मोनबानो RNDFB मोनबानो PNDFB बेफोरबायदि खालामना गावदोंमोन खिन्थु दा KLO होननानै प्रुफ जाबाय बेफोरखौ मा हमबाय एरेस्ट खालामबाय सोबाय आं लुबैयाखै जे गाव जानो खिन्थु समान जानांगौ बिसोरनि बेलायावबो दिनै NDFBनि बेलायाव जुदि जोबथा साजाखौ मोनदोंबा बिसोरनियावबो मोननांगौ बिसोरबो जानांगौ जोबथा साजाया ना बहाबा ट्राइब मोनसेल'नो जोबथा साजा मोनगोन बबेबा ट्राइबा जोबथा साजा मोना बेफोरथ' जानो हाया बे नंखायथार बेफोर एखेबारे थगायथारनाय आरोखि बेफोरबायदि नुनो मोनदों गोजोन गोरोबथानि बेलायावहाय जों गोजोन गोरोबथाखौ जादों होननानै बुङोबा मोननैल' जिनिसा मोजां जादों होननानै बुंजागोन बे मोननैया मोजां जादों होननाया बबे सोदोबा बबे पइन्टआ मानसि खावनाय जोंनि BTCआव मानसि खावनाय बे टटेलि अफ जानानै दङ मोजां मोनदों आरो इनकाउन्टार जानाय गावथारलाबाय जानाय बेफोरो एसेब्लाबो खम जादों खारन NDFBनि नामाव बै समाव आसपा होननाय मोनसे आयेन दंमोन बे आसपा आयेनाखौ बोखांनाय लगे लगेनो दिनै गुबुन हारिया ओरैबायदि सिनस्रि दानायफोरबायदि मोनदों जोंनि बर'आथ' बै समाव आसपा जेबो बुजिया आयेन थाइन जेबो बुजियामोन मोनथियामोन नाथाय दा दिनैनि दिनाव NDFBआ डिसबेन्ड सिजफायार एग्रिमेन्ट जानाय लगे लगेनो आसपायाबो थोल्लो बोखांखाबाय बर' हारिखौ होमबालाय बेसेबां गिनानै दङमोन इन्डिया गभर्नमेन्टआनो गिनानै दङमोन दा नोंखौ गुबुन हारिया मा खालामनो सानदों इनडाइरेक्टलिनो नों बर' हारिखौ नासयगासिनो दङ आरो नासयजालांबाय थाखासिगोन जों बर'आ नासयजालांबाय थासिगोन दिनैलाय मानोथो मुस्लिमनि मस्जिदखौ मानोथो सिफायनो हमदों बेखौ सोर सिफायदों
मानोथो सिफायला बायनो हमदों क'क्राझार बायदिथिंजाय जायगानि नामखौ खोन्थाला आं बुंनो थांला बेफोरखौ थ' बेफोरबायदि रायलायलाङोब्ला गोबां खोथा ओंखारो दुखु मोनो हारिनि खोथाखौ रायलायोब्ला रायलायाबाबो जाया बुङाबाबो जाया खोन्थायाबाबो जाया आं मोनसे बुङोब्ला गोबां दुखुबो नाङो मालाबा आं हरनि 3टा 3:30 बिदिसिम थायो उन्दुआ बिदिनो हारिनि खोथा सानो आफादाव मोनसे मेथाइ बर'नाय दङमोन केसेट मेथाइ लिरनाय दङमोन आंनिबो दोंनै लिरनाय दङ मिथिंगा जौ सेरेब बेखौ लिरनाय जादोंमोन आङो बे ओंखारनाय जादों आफादाव जेला लाबदांगुरिनि केम्प गावख्रुबनायाव मिथिंगा सारनि मेगन थाइसे गैया आरो जौ सेरेबनि बिखाया खावसे गैया बेदरा बिनि बारैनो एसे लिरनाय जादोंमोन बे ओंखारनाय रिलिज जादों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि